लोगोफोर नै बाबाया दिनै खानाय सिननो नागिरदों नालाय माबायदि जायो नायनोसै ना बाबा नों खानाय खिथोब खिथोब होनसै खानाय सिनजानोसै नों दा गाबोना मायो नायनायसै आरोना नै टाउनावहाय खानाय सिननो लाबोदों आजाखौ दा देखायगोन आं दसे उनावहाय नायलांबाय थादो होमबा लोगोफोर दा गाबोना मायो नायदो लोगोफोर आजाया नै खानाय सिनजानो नागिरदों दिनै थांसै आजाया गाबबाय मानो गाबनांगौ बानायो गाबना खानाय सिननायानो गाबबायसो मेथाइ जानोसै बाबा मेथाइ सिनखांबाय ना बाबा सिनखांबाय मानो गाबबावनांगौ नैलाय सिनखांबाय नै जि गाबोसो खानाय सिनजानायानो मेथाइया बाबा बेलाय मेथाइ खानाय सिनदों फैनोसै थाबनो नों गाबदों बाबा नै मेथाइ मोनजाबाय ना मानो गाबनांगौ जाखो सिनखांबाय लोगोफोर नै दा थांसै न'आव दुगैनोसै ना दुगैनायखौबो देखायनोसै नै न'आव सफैबाय दा दुगैनोसै नै मेथाइ मोनजानानैसो सिरि थाबाय नालाय माबायदि आजादि मेथाइ जादों हाबफानोसै हाबफानोसै दानिया दुगैखांबाय आजाया माबायदि नुखो नै आजाखौ बारा मोजां जायासै नै हुख्ला हुख्लिसो जाजोब्बाय खानायानो सिनस्लाबनो मोनासै खानाय सिननाय होनबाथाय जि गाबो बियो आरो दुगैनायावबो जि गाबबाय खुनुरुखुमसो सिनजानो मोनबाय